आङो डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि एग्जिकिउटिभ मेम्बार। दा फैनाया आङो बिराद गोबावसै सिगां समनिफ्रायनो खाथिबोनाय मानसि। आङो मोनसे टिम बानायनानै बे जायगायाव आं जाहारबारि हिसाबै आङो खामानि मावबोबाय थादों। हरना सानना गासिबो खस्थ' खालामनानै भुगिनानै दिनै आङो टिमनो जेबो मोनथाय मोनहोनो हायाखै। आं लाजिदों आरो दिनैसिम बे जायगाखौ रायलायो आंनो लिडिं खालामबाय थादोंमोन। दिनै नायस'नाखै आरो मोनसेबो गावसोरनि बुंनाय बायदि मोनसेबो हाबा मावना होआखै। आं बेखौ दुखु मोनदों आरो आंनि टिमखौ लानानै आङो दिनै बिनि थाखायनो आङो बिपिएफ दोलोआव जयेन जाबाय। दिनैनिफ्राय आङो बिपिएफनि जानानै फुरा खामानि मावगोन होननानै आङो आवगायबोबाय। आंजों लोगोसे दा सेंग्राफ्रा 26 जन फैफाबाय आरो गामियाव दं आंजों 27आनो जादों। मा बिबानाव दं बाखिफोरा? बाखिफ्राथ' इउथआव जाहारबारि हिसाबै इउथआवनो खामानि मावो। आंनो लाफाजोबो सोब इलेक्सन मोनफ्रोमबो फैया मानो आंनो लायै लायै खामानि मावो बिसोरखौ। दा बिथांमोना आंखौ गाराखै। जेरै नों थाङो जोङो नोंजोंनो थांफागोन होननानै खोथा होनाय मथे जोङो बे दिनैनि जि जयनिं सेरेमनियाव गोहोमैनो बाहागो लाबाय आरो बिपिएफ दोलोआव जयेन जाबाय। आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनरगाव मण्डलनि माइन'रिटि सेलनि आं प्रेसिडेन्टमोन बिजेपिनि। दा आङो बेखौ रेजिगनेसन होनानै आङो दा बिपिएफआव आं जयेन जाबाय। मानो सोलायखो पार्टिखौ? सोलायनाय माने फैगौ 2025आव बिपिएफआ सरकार जागोन। बे हिसाबै आङो बिजेपिखौ नागारनानै आं फैबाय। आरो बेल' नङा, बिजेपिआव देबरगाव आरो बनरगाव एसे गुलुं गुजुं जानानै दङ पार्टिनि सिङाव। दा बेखायनो आं बिजेपि न'खरनिफ्राय फैबाय। आं मिथिगौ बिजेपिआ मा जाना दं, ओंखायनो आं बिनिफ्राय ओंखारबोबाय आंनि माखासे मानसिफोरखौ लानानै। खयजन फैफादों नोंथांजों? आंजों दा 103 जन दं। बिजेपिनिफ्राय 103 जन जोङो बेवहाय सारेन्डार जाबाय। बिपिएफआ सरकार दागोन होनना आसा खालामदों ना? 100% बे जागोन, सरकार दागोन। बनरगाव समस्थियाव राजिब ब्रह्मजों बिराद सापर्टार जयनिं जागासिनो दं। खेथ्रआव नोंथाङा मानो बिपिएफआव? राजिब सारखौथ' जों दा बिजेपि केन्डिडेट होनना बुंनो हाया, खारन बियो बिपिएफनिफ्रायसो देरहालांनाय। एक्सुवेलि बे दाबो केन्डिडेट हिसाबै कनफार्म नङा।